long live, long live. Buagra long live, Long live, long live. Buagra long live, Long live, long live. Buagra long live, Long live, long live. Buagra. Long live. Amdali Gulagati constituency, Chini candidate Tongo, Tipramotota NPT, Alliance candidate, Singtini Rongmala, Punachandra Parawa, Punasadu Parawa, Singtini Ozagawa, Tipramotota NPT na Hamzagay, Shin Buskangleje, Edisi Songmari. Society জেলা পরিষদ যে সংমারিনো হামজাগৈ তিনি আইপিএফটি তাই বিজেপি নি যে বানা রমই থংনাই তাখক সংতিনি সিনি ত্রিপুরা মত তাই আইএনপিটি জন খাইবেগা ও জাগাও টোটাল ফ্যামিলি কে 700 ফ্যামিলিজ বসে বসে ফ্যামিলিজ টোটাল ফ্যামিলি 600 আর প্রায় 2500 থেকে 2600 মতো অরন টাকক তাই বুক সং ত্রিপুরা মত তাই আইএনপিটি নো হামজাগৈ বরক থাংসা বসকাংনি যে চং মারে সিনি টাকক और सिनी कैंडिडेट तंगो सिनी उमा शंकर देवबर्मा आईएनपीटी ताई त्रिपुरा मथानि जे कैंडिडेट्स बना फाइट खाइनाय बसगांनि चबानो जों सिनी ग्रेटर त्रिपुरा लेन ए चबानो जों साननानै बागैनाय फाइनाय 4 तारिखो नगानो जतन दले दले के बुदनाय 8 तारिख नांगिया जों 2 থেকে 3 तारिख बिसिगो जों बिजय मिছিল खाइ दंमांखा সেই बार्तानो खानावै तिनि दफानो हामजानाय थांजनो हामजानाय तिनि अ जागो जयनिं खाइका बेलायखनो हामबाय बरनो जों त्रिपुरा मथा आईएनपीटी जुथ जे एलायंस पार्टनार जों ओंगैने बरनो जों तिनि खानि खा ताई बुबाग्रानि ओंगैने जों बरनो सिबाय याफारि लामसगो जों फाइनाल दिनो चबा खायने बागै जों ये स्लोगान नलायनाय बुबाग्रा आइग्लक थो आईएनपीटी त्रिपुरा मथा लं ले आईएनपीटी त्रिपुरा मथा लं ले बुबाग्रा लं ले बिकेरांख लं ले बुबाग्रा लं ले त्रिपुरा मथा आइग्लक थो बुबाग्रा आइग्लक थो त्रिपुरा मथा लं ले मला एडीसी ब्रेस काउंसिल नि पुन्न साधु कामिवो सिनी महाराष्ट्रनि पदक्षेपना हामजागैनाय गोबां बदलनि बरक बगनि बदल जाखारैनाय सिनी महाराष्ट्रनि जे थानचा अ थानचानो हामजागै सिनी त्रिपुरा आईएनपीटी मथाव हापायबेका जोंनो लगिरनानि बागै बरंना आं लामसगो बंनो आं हामबाय तै खाका हामया फारसगो बसकांनि एडीसी इलेक्शनाव 19 नम्बर आमतुलु गुलाकाटी केन्द्र नि आं कैंडिडेट ओंगैनाय बरक आनो आसास रखा बरक आनो गोबां बुटबाय कपलाय खालायनाय महाराष्ट्रनि याकनो टेबो राख्रनाय हिनाय ते महाराष्ट्रनि इमांनो जों जत दिन पर्यन्त मुक्थां खालायाजाक जों नगा आसुगै तंलाक हिनाय बरक आनो कग्रखा आं खासरांगो बरकनि कगमाबाय दिनै और गोबां बुटार बरकनि जे नाहारमुं बंनि जे बंनो फेवनान बागै महाराज सामानि महाराज पद्दत किशोर देवबर्मा आं अनारुओ अरनि जों साइमानो रंमाला गावसभा सिनि सरिलाम विधानसभा केन्द्र निकलायो अ जागा नि एमएलए बीजेपी नि सिनि जिष्णु देवबर्मा आं बनो पार्सनेलि अनार खालायो बरक हिसाबै गाहाम मन्त्री हायफानो बतिनि बरक रगनि बागै अ 3 बोसोर आं खालायो सिनि त्रिपुरासा एलाकाव आसक सामुं खालायमालिया नै आं नुकमानि बिनि जत किछु उद्बोधन जत किछु सामुं खालायमानि जत किछु लामा थेके बाजार सेट खालायमानि जों जत किछु साबलम्बननि खालायमानि बेबाकनो जोंबाय मोखां सलिया जोंबाय बुकुं सलिया जोंबाय कक सलिया अ एलाकाव मां जों खालायमानि नुगो सिनि बरकनि आमचायाव जों नुगिया हानि बागै बिनि जे पार्टी अ जागा ताबगो प्रार्थी रेफिरो आ पार्टीओ बीजेपी आ जागा आं कन्याय अ नंनि प्रेसनि माध्यमे जारा तिनि और मानजागिया सिन कक खानाया जारा और नायनाय खानानाय अ आमतलि गुलागाटी आमचनि हायाकाबा जत त्रिपुरा राज्यनि सिनि त्रिपुरा सारंनो त्रिपुरा मथाबाय आईएनपीटी नो सिमिंनो भोट दैनाय सिनि महाराष्ट्र कपलाय खालायनाय महाराष्ट्रनि याकनो राग्रनानि महाराष्ट्रनि इमांनो मुक्थां खालायनायनि बागै आं और दंथुति कय हरो प्रेसनि माध्यमे